रन्जन दैमारिनि बेलायाव मा बुंनो सार? रन्जन दैमारिखौथ' आं पावाराव फैब्ला आं बख'नो हायो। हेलो खुलुमबाय नमस्कार नोंथांमोना नायगासिनो दङ बर'नि राहुल इउट्यूब चैनल। तो गाइस दा जोंना माने बीटीसी आव गोदान सरकार फैबाय नङा होमबा? मांगोन माने पावाराव थासेयावबो इउपिपिएल राजखान्थि हानजाया माने पावाराव फैनो हायासै। मा जाहोनाव बिथांमोना पावाराव थासेयावबो मानो माने बिथांमोना माने फैनो हायासै बा पावाराव फैफिननो हायासै बेखौ आं बुंनो हाला, मानोना गोबां जाहोन थानो हागौ बेयाव। तो बेखौ आं दोनथ'नाय जाबाय। तो बाथ्राया जाहैबाय जोंनि जिथु नेताफोर बा दैदेनगिरिफोर, बे दैदेनगिरिफोरा इलेक्शननि सिगाङाव माखासे बाथ्रा कमिटमेन्ट होदोंमोन, खोथा होदोंमोन जे इउपिपिएलनिफ्रायबो होदोंमोन, बिपिएफनिफ्रायबो होदोंमोन। नाथायबा दायो इउपिपिएलआ सरकाराव फैनो हायाखिसै। दायो फैबाय नङा बिपिएफ सरकारा, बिपिएफआ पावाराव फैबाय। दा बिपिएफनि दैदेनगिरिफोरा गोबां कमिटमेन्ट होदोंमोन। दा बिनिनो मोनसे बे कमिटमेन्टखौ आङो सोंथि खालामनो सानदों, दिनै मावफुंमारनो हागोन ना हाया बे कमिटमेन्ट होनायखौ। जोंनि बर' रायजो राजाफोरनो बे कमिटमेन्टखौ होदोंमोन, खोथा होदोंमोन, थारैनो बेखौ मावफुंनो हामारगोन ना बिपिएफ सरकारा? मावमारगोन ना थारैनो बे माने बे खोथा होनायखौ? तो बाकिखौ आङो सोंथ'ला, मेन मुद्दा बे मोनसेखौल' सोंनोसै आङो। दा बे बाथ्रायानो जाबाय, सोंथियानो जाहैबाय जे बिथाङा जोंनि आथिखालनि बीटीसीनि सीएम चिफ, बिनिनो दावराव जाबाय थादोंमोन। दा जेखि जादों आं चिफ बुंबाय, चिफ बिथां हाग्रामा महिलारी सार बिथाङा मोनसे कमिटमेन्ट होदोंमोन, जे खोथा होदोंमोन बिथाङा मिडियानि सिगाङाव रन्जन दैमारिनि बेलायाव मोनसे सोंथि सोंदोंमोन। बेखौ बिनि बेलायाव ओरै बुंदोंमोन जे बिथाङा आं माने पावाराव फैनाय लोगो लोगो बेखौ बख'नो हायो, बे बाथ्राखौ बुंदोंमोन। दा बाथ्राया जाहैबाय, रन्जन दैमारि सार बिथांखौ आथिखालनि जि बीटीसी गभर्नमेन्ट, बिपिएफनि सरकार, हाग्रामा महिलारी चिफ सारा हाग्रामा महिलारी सारा थारैनो रन्जन दैमारि सार बिथांखौ बख'मारगोन ना जेलनिफ्राय? एकदमबारे गोदोर सोंथि बियो दा बर' रायजो राजानि मोनसे गोदोर सोंथि, होमबा कुइसन मार्क। माला बख'मारगोन? बिथाङा दिनै बुंदोंमोन पावाराव फैबाय, पावाराव फैयोबानो आं बिथांखौ बख'नो हायो। नाथाय दिनै बिथाङा बे हाबाखौ मावगोन ना? थारैनो बिथाङा बख'मारगोन ना बेखौ लानानै पलिटिक्स गेलेदों, राजखान्थि गेलेदों रन्जन दैमारि बिथांखौ लानानै? दा बेखौ समाजो फोरमायसिगोन नङा होमबा? दा समाजो खोन्थागोन जे थारैनो बिपिएफ सरकारा रन्जन दैमारिखौ बख'मारगोन ना मारा। 5 बोसोर टाइम दङ नङा होमबा? बे 5 बोसोराव बिथांमोना जि माने रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां खालामनाय, बे खामानिखौ बिथांमोना मावगोन ना मावला बेखौ बिथांमोना मिथिसिगोन। किन्तु बिथांमोना जुदि बख'नायनि खामानिखौ मावाब्ला जोंहा सोंथि सोंनायनि मोन्थाय दङ, जोंहा बिथांमोनखौ क्रिटिसिजम खालामनायनि मोन्थाय दङ। मानो होनबा बिथांमोना पावाराव फैनि सिगांनो बिथांमोना बे कमिटमेन्टखौ होदोंमोन जे पावाराव फैनाय लोगो लोगो आं बख'नो हायो, बे बाथ्राखौ बुंदोंमोन। दा बाखि आङो दस्रा मोनसे भिडिअआव जिथु ट्राइबेलनि माने मुभमेन्ट सोलिगासिनो दङ आरो जोंनि मानगोनां आदित्य खाख्लारि सार बिथांखौ बायदिसिना माने खोथा बुंगासिनो ससियेल मिडियायाव। जों माने खौसेयै जाय बिथांमोना भिडिअ बनायो, बिथांमोनाबो भिडिअ बनाय नङा होमबा? गुबुन हारिफ्रा सबबो भिडिअ बनायगासिनो आदित्य खाख्लारि सारखौ, बिथांखौ माबा माबि बुंगासिनो नङा होमबा? ओंखायनो जोंबो बयबो जाय बिथांमोना भिडिअ बनायो, बिथांमोना भिडिअनि गेजेरजों खेंफोरथि होनांगौ नङा होमबा? तो गोजोन्थों।